बेबायदि सिन्था खालामनो हाग्रा जोंनि गेजेराव दैदेनगिरि दं होनोब्ला रायजो राजा नोंथांमोन नैबे मानाव गेदेर प्रमद बर' सारनि अनगायै बिटिसिआव जोङो दिनैसिम नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन। मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन, मानोना फैगौ 2026 मायथाइनि MLA बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जोंनि मानगोनां आफादगिरि मानाव गेदेर प्रमद बर' सारा मिया माइनरिटिनि खर'आव टफि गाननाया बियो रोखायै बेरखांदों रायजो राजा नोंथांमोन। ओरैबायदि रोखायै बेरखांदों जों बिनिफ्राय हमनो हायो जोंहा जोंनि BTCनि सिङाव थानाय UPPL दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारा माने BTCनि सिङाव थानाय बड'लेण्डनि सिङाव थानाय 26टा जनगोष्ठी मिया माइनरिटिनिफ्राय लानानै सान्थालि, आदिबासि, नेपालि माने 26टा जनगोष्ठीखौ जे मान होदों, सन्मान होदों बा सिबिनो हादों, सिबिनाय जासिदों, मान जासिदों, बियो रोखा बेरखांदों। आरो बड'लेण्डनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसा जाथिफोरखौ लोगोआव लांनानै आवगायलांनायनि मोनसे सिमां बियो रोखायै बेरखांदों। आरो गोजोन खौसेथि जौगानाय, गोजोन खौसेथि जौगानाय बड'लेण्डनि सिङाव माने जिथुनाखि दाङाबाजि बै हारिजों बै हारि जाहाथे नांलाय खमलाया दाजाथों, बेफोरबायदि जाथाया दाफैथों, बियो रोखायै बेरखांदों रायजो राजा नोंथांमोन। नैबे मिया माइनरिटिनि खर'आव टफि गाननायानो रोखायै बेरखांदों रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो जोङो हमनो हायो जोंनि BTCआव, जोंनि बड'लेण्डआव, जोंनि 6 सिडिउलाव बड'लेण्डनि सिङाव थानाय 3,1,55,359 पपुलेसननि गेजेराव 1 मिलियन बड' पपुलेसन दङ आरो बाखियानो 2 मिलियनानो गुबुन गुबुन जाथिफोर दङ रायजो राजा नोंथांमोन। थ' बे बड'लेण्डनि सिङाव बिदि गुबुन गुबुन जाथिफोरखौ जोङो गोसो मिलायहोनोबा, मन मिलायहोनोबा, गोसोजों गोसो अरजाबलायहोनोब्ला, BTCआव गोजोन थासारिखौ सोरजिनोब्ला मोनफ्रोमबो जनजाथिफोरखौ, हारि हारिसाखौ लोगोआव लानानै माने मा होनदों खम अधिकार, खम उन्नयननि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन। आरो बेबायदि सिन्था खालामनो हाग्रा जोंनि गेजेराव दैदेनगिरि दं होनोब्ला रायजो राजा नोंथांमोन नैबे मानाव गेदेर प्रमद बर' सारनि अनगायै BTCआव जोङो दिनैसिम नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन। फारफ्रोमथिंबो बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथांनि जिथुनाखि मरेलिटि बेफोर फारसेनिफ्राय मोजां गोजा रायजो राजा नोंथांमोन। साननाय हनाय फारफ्रोमबो बिथिङावनो मोजां। थ' जोङो बे गुनखौ जोङो दैदेननो हाथावना, BTCखौ सालायनो हाथावना, BTCनि बर' रायजो राजाफोरखौ जौगाहोनो हाथावना, BTCनि लाइमोनफोरनो जिथुनाखि जौगानायनि, थांना थानायनि माने केरिकुलामनिफ्राय लानानै, सोलोंथाइनिफ्राय लानानै, बायदि बायदि साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै बिसोरखौ माने गोजौ लेभेलाव लाइमोनफोरखौ स्पर्टआवनो जा, डक्टर, इन्जिनियारिं, IAS अफिसार, APS, UPSC, हिउमेन रिसर्स दानांगौब्ला जोंनि गेजेराव बेबायदि बानायग्रा मानसिया, हिउमेन रिसर्स सोरजिग्रा मानसियानो जादों मानाव गेदेर प्रमद बर'। बिथांनि नेतृत्वआव सालायजानाय UPPL दोलो। आरो बे UPPL दोलोआव नोंथांमोना साफ्रोमबो गियानि बेक्तिखौ नोंथांमोना मोनगोन, माने मेलेमजिबि, सान्थौगिरि, बिजिरगिरि, दैदेनगिरि, मेलेमजिबि, दा बेफोरबायदि माखासे बेसेन गोसा सुबुंखौ नोंथांमोना मोननो हागोन UPPL दोलोआवसो रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो गुबुन दोलोनिखौ बुंनो गोनां गैया, नोंथांमोना नुगासिनो दं गुबुन दोलोआव, जोंनि BTCआव थानाय गुबुन दोलोनि जिबायदि माने रायलायनाय, राजखान्थिनि जि डायलग, बेफोर माने एकदम अजन गैया रायजो राजा नोंथांमोन। जेबो माने लाइमोनफोरखौ बोरै दैदेननांगौ, लाइमोनफोरनि थांना थानायनि जिउ राहा, बिनि माबायदि मटिभेसन रावफोरखौ बुंनांगौ, बोरै जौगानायनि, बोरै इमप्रेसन खालामनांगौ, बोरै माने जिथुनाखि मटिभेसन,
निफ्राय लानानै बोरै जे बेफोरबायदि माने रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो दा जोङो नुनो मोनबाय, जों गोबां दिननिफ्रायनो नुबोदों आरो जोंनि गेजेराव दैदेनगिरिया मोजां जानांगौ। माने दैदेनगिरिया मोजां जायोब्ला, जोंनि गभर्नरा मोजां जायोब्ला, सरकारखौ सालायगिरिया मोजां जायोब्ला माने बेयाव माने बांद्राय हिंसा दाङाबाजि बायदि बायदि माने बेफोरो सोमजिया रायजो राजाफोरनाव। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनोमोन, बुंनो गोनाङा बेनोमोन, माने जिथुनाखि जोङो मानाव गेदेर प्रमद बर'नावसो जोङो बेखौ जोङो नायगिर जों गोबां नायगिरबाय, जों बेखौ बिथांनावसो जोङो नुनो मोनबाय आरो माने 26टा बड'लेण्डनि सिङाव थानाय 26टा जन'गस्थिखौ जे खम मर्यादा खम अधिकार होनानै एखे माने लेभेलाव मोनसे थाखोआव जौगाहोनायनि नोजोर आरो थांखिया बिथांनाव दङ। बेनिखायनो नै फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सनानो जा आरो बिनि अनगायैबो उननि समफ्राव गोबां बेबायदि बिसायख'थि फैनो हागौ। रायजो राजाफ्रा बिथांखौ सापर्ट खालामनानै जों लाबोनो हायोब्ला जोंनि लाइमोनफोरनि जि हिउमेन रिसर्स दानाय, डक्टर, इन्जिनियारिं बायदि बायदि APSC, UPSC गोबां बिदि माने जोंनि गेजेराव बर'नि गेजेरावबो गोनांथि दङ। आरो दिनै नोंथांमोना जोबनायाव नुनो मोनबाय, BPF सरकारा जिथुनाखि बड'फा मिसन सुपार 50 बेखौ दिनै दिखांनानै बबेबा ज्राव गारना दोनहरबाय। हिउमेन रिसर्स सोरजिनाय, सुबुं धोन सोरजिनाय बे स्किम जि बिथांखि बेखौ दिनै बिथांमोना खोमाबाय, रायजो राजा नोंथांमोन गारबाय। बिनिफ्राय जोङो मोनथिनो हायो जोंनि गेजेराव बेबायदि गिदिर मानसि जोंनो जे नांगौमोन। जोंनि गेजेरावबो जे गुबुन हारिफोरबायदि डक्टर, इन्जिनियारिं, UPSC, APSC माखासे अफिसार्सफोर नांगौमोन, बियो जोंनि गेजेराव गैया जालांसिगोन रायजो राजाजों। दिनै आंनि बुंनो गोनाङा बेनोमोन। आं दिनैनि भिडिअखौ बेखेवनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ, लाभ इउ अल।